थागुना ना मा होनो थामिलारुनि बिजौ बेखौबो लगायगोन आङो ओमफ्राय गोथाव मोनो बेखौबो जानो मैद्रुआव आरो नै मा गाजोबखो नोङो मैगंखौ जाजा होननांगौ मैगं खाहैनोसै नामा मैगं खाखानि चक्लेट लादों फैदो काम काम get down mama hayw Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरबावनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै थ' लोगोफोर नै जोंहा बिमा फिसा नारा नाथा मैगं बारियाव मैगं खागासिनो आरो लोगोफोर सानबाय बेखौनो एसे क्लिप लानानै नोंथांमोनजों शेयार खालामनोसै होननानै ओरैनो संनाय जानाय आरि भिडिअफोरखौबो नायनो बालायलाङोना नोंथांमोना थ' ओरैनो एसे जा हायो बेखौनो शेयार खालामसै आरो लोगोफोर नायलांदो जोबजासिम भिडिअखौ 유탄이 레이라고 이상해라고 이상. 들어 가까이 시간 들어.
लगाय मोन्देरसो खादों आङो बुथुआबो खुदुनाबो बुथुआ लाइ लाफा मैद्रु जानोसै आरो लगायनानै लाफाखौथ' जाबाय थायो सानसे गाहाम लगाद जायो मैया सानसे जाबाय दाख्लैसो जादोंमोन ओंखायनो दिनै लगायलाबायनानै मैद्रु संजानोसै आरो आङो ओमफ्राय बैयाव माबा दंबावो मा होनो थागुना ना मा होनो तामिलनाडुनि बिजौ बेखौबो लगायगोन आङो ओमफ्राय गोथाव मोनो बेखौबो जानो मैद्रुआव आरो ओमफ्राय खाहैग्रोनोसै र' सासे नालाय ओमफ्राय मामिया माबा बिबार अमा खि ना मा होनो बै दिया बेखौसो खागासिनो मामा लखबसै प्लेटबो दङथाय नै थागुना बिजौआ आयौ माबा बिबारखौ बाव होफैबाय नै मैगङाव बेखौ जायालै बे जाजायाना जेजेसो नोंहा ओइ आलदा खादा लायथां ओइयाव थां खादा मासे लायबाव थां ओइलाय सौखिदा ओइलाय थागुना बिजौ खुदुना लाइ बिराद खिलाम फैदोंलै बिराद मोनबाय टपिकखौलाय मानो दोनखो जा गोथाव जाखासिगोन लाफाजों मैद्रु मिक्सार नै माबा खुदुनाजों बुथुआ दुन्दिया एसे होफानोसै सायदो मैगङा सायद' माया इलाय नोंखौलाय सोरथो दोनहरनो थिनदोंमोन बारा लावबो जाया आरो ओरैनो मा होनो बिदै जेम जेम मैद्रु संजागोन आरो लाइया जा मोजां लाव मोजां सायनोबो मोजांथार सायना लाग्रोसै र' लोगोफोर नै मैद्रु अमा खोमा एवनाय नै अमा बिखा हासुबावबाय हासुबावबाय मैद्रुजों अमा खोमाजों